हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों फुंबिलिनि लोगोसे गोबांथार खौरांफोर लाबोना होफैदों जथायनानै। दा बेवहाय मा खौरां दं नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुगोन। बेनिनो बबेखौबा मिथिखानाय बा स्किप खालामना बारलांनो हानाय जागोन। सेनिफ्राय फारि फरायलांनो आखायाव लानाय जादों। 13 जुलाइ खालि आसामाव 4 सा थैबावदों कभिड-19नि गेजेरजों। दा बिथांमोनहा जादों उत्तम दास 31 बोसोर बैसोनि, बिथाङा गलाघाटनि। बेनिफ्राय केशव कुमार बरुवा, बिथाङा 62 बोसोर बैसोनि, कामरुप मेट्र'नि। बिनिफ्राय श्री कार्तिक कलिता 30 बोसोर बैसोनि, बिथाङाबो कामरुप मेट्र'नि। बिनिफ्राय जहान इकबाल आहमेद 56 बोसोर बैसोनि, बिथाङा एस'सिएट प्रफेसार मोनदों। बिथांमोनहा थैबाय GMCH हस्पिटालाव। बेनिफ्राय नेक्स्टआव बारनो मोननाय जागोन बेनिनो। बेजों लोगोसे गासै आसामाव थैनाया 40 सा जाहैबाय। ओरैहाय 522 सा गोदान डिसचार्ज खालामदों 13 जुलाइआव आरो गासै 11,416 सा डिसचार्ज खालामनाय जाहैबाय। आरो ओरैहाय फारसेथिंजाय गासै 1,001 सा गोदान केस पजिटिभ मोननाय जादों बेनि 13 जुलाइ खालि। बेनिनो 513 साया गुवाहाटि नोगोरमायावनो मोननाय जादों। बेजों लोगोसे गासै पजिटिभ केस जानाया 17,807 सा जाहैबाय आरो दा एक्टिभ केसआ 6,348 सा दङ। नैथि खौराङाव नुनो मोननाय जागोन सेन्ट्रेल बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसनजों खुंजानाय 12थि थाखोनि आनजादाव गासै 600 नम्बरनि आनजादाव 600 नम्बर मोननानै उथ्रिनो हादों 18 बोसोर बैसोनि दिव्यांशी जैन बिथाङा उत्तर प्रदेशनि लखनौनि थागिरि। थामथियाव नुनो मोननाय जागोन नेपालनि गाहाय मन्त्रि केपि शर्मा ओली बिथाङा मैया बिबुंथि लाखियो दि सिगांनिफ्रायनो भारतनि होनना मिथिखानाय अज'ध्याखौ नेपालावसो दं आरो भगबान रामखौबो भारतनि नङा नेपालनिसो होनना बुंथिदों। जाउनाव दा गोबां दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दङ। बिनिफ्राय ब्रैथियाव नुनो मोननाय जादों कभिड-19नि थाखाय गावखौ बावसोमनानै हाबा मावबाय थानाय बिथां डक्टर अश्विनी कुमारआ गैलिया। बिथाङा बिहाराव हाबा मावदोंमोन आरो कभिड-19 जोंनो गोमालांबाय। बिहारनि पाटनायाव बिथाङानो बिहारनिफ्राय गिबिसिन डक्टर थैनाय। बाथियाव नुनो मोननाय जागोन आसामाव गासै 554 सा पुलिस बिबानगिरिया कर'नाजों गाग्लोबजाबाय होनदों आरो बेनिनो 217 साया हामफिनबाय आरो 11 साया डिउटियाव जयेन जाफिनबाय होनदों। बे खौरांखौ टुइटाराव फोसावदों बिथां जिपि सिंहआ। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। उननि भिडिअआव नोंथांमोनखौ नेनानै थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।